मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बिठा दी। हाय लोगोफोर, गोबाव समनि उनाव दिनै आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव मोनसे जाय एसे गायक जानो लुगैयो बिथांमोननि थाखाय मोनसे प्रजेक्ट लाना फैदों। प्रजेक्ट होनना बुंजाला, बेखौ मा होनना बुंदों जों मोनसे जिथुनिखौथ' मिथिखायो न' प्रेक्टिस खालामनो थाखाय जाय बाजेट खम फैसा गैया न' सोलोंनानै माबायदि लायो बेबायदि रोजाब लानायखौ नोंथांमोना नायलांनो हागोन, आं देखायलांगोन। बेखौ बायना मोनगोन, अनलाइनाव बायना मोनो, लोगोसे नोंसोर डाइरेक्ट गुवाहाटियाव थांना बायनाबो लाना फैनो हागोन। बेखौ खुलिबाय, नैबे केरट माने ट्रेकखौ दामना लानानै बानायलांबाय थानो हागोन। नैबे बुस्थुआ स्पिकार माने सेम आरो ना नोङो स्टेजआव जि बुस्थुखौ गायगोन बेबायदिखा नों मारै लानांगोन मा लानांगोन नों न'आवनो सोलोंबाय थानानै बिराद मोजां मा खालामनो हायो सोलोंनो हायो। नोंसोर बेवहाय चार्जार मोनफागोन, नों न'आवबो होनो हायो, टेनसन गैया, नों जेराव थां नों गोसोबा नों मा खालामनो हायो दुब्लि गेजेराव थांनो हायो, दुब्लि गेजेराव थांनानै रोजाबनो हायो। नोंहा बाजेट खम दामाव नै स्टेन्ड मोनसे लादों, स्टेन्डआव थांनानै रोजाबबाय थाबानो जाबाय। आं बेखौ नोंथांमोननो मारै भइसआ फैयो बेखौ देखायलांनि, नोंथांमोना मिथिगोन। बेयाव माथोखौ बेलेग बेलेग चेन्ज खालामलांबाय थानो हायो। नैयाव भइसखौ चेन्ज खालामनो हायो, नैबे अन जायो आरो नैबे जोंनि जिथु इकुफोरखौ नोङो खालामना लानो हायो, अन खालामनानै दा The Bluetooth device is ready to pair. माने ब्लुटुथ कानेक्सन जागोन माबायदि दामो। स' निखौ नोङो भलिउमखौ बानाय लानो हागोन, नैबे माइकनि बिना हेलौ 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 जागोन। बिना निखौ ओरै होयोब्ला मा जागोन, इक' फैगोन, नों इक'खौ मिलाय लानो हागोन गोसोबायदि। हेलौ हेलौ बेबायदि खालामनो हागोन। गानखौ सोलायलांबाय थानांगोन, माने दानियाथ' गोबां ट्रेक ओंखारखायोना, बर'निबो बिराद ट्रेक ओंखारखायो। बे ट्रेकखौ दामना लादो, प्रेक्टिस खालामदो, माबायदि ओरै लायोबा माबायदि जायो, ओरै लायोबा माबायदि जायो, गासै बुस्थुखौ नों मा खालामनो हागोन सोलोंनो हासिगोन। हेलौ हेलौ आं दोंसे मेथाइ खनगोन, लोगोसे आंनिनो गामिनि फंबाय, बे फंबायखौ लाना फैदों, नोंथांमोननो मोनसे सुर बोना देखायगोन दायो। नोंथांमोननो होगासिनो दायो आङो ब्लुटुथ कानेक्सन खालामनि मबाइलजों, दोंसे जाबाव जायाबो रोजाबनोसै नोंथांमोन सिगाङाव। मोनफा मोननै स्टेज गायो, नोंथांमोनाथ' इउटुबाव नुगासिनो दं, आरो जोंनि फंबायाबो गायखायो मोजां गाराङा। जाथ'वाखै दे र' जाथारसिगोन, गानखौ नागिरगासिनो दं। The Bluetooth device Connection is जाबाय ओमफ्राय connected successfully. माने जि जायो बेखौ कानेक्सन खालामजोबखायो। नोंसोरथ' रानु मण्डलखौ मिथिखायोना, रानु मण्डला बिदि खननानैनो बेसेबां नामजादा जानो हादों स्टेजआव गायनानै। लोगोसे आं दोंसे दा देखायलांनो बैसागोनि मेथाइखौ रोजाबनोसै। दाखालि मोनसे गोदान ट्रेक मोन्दों, बे ट्रेकजों रोजाबनाय ससे रोजाबनाय खिथिनोसै दे। खोनादों? बेयाव साउन्ड होनो हायो, नैयाव साउन्डखौ, साउन्डआ थिगानो दं, नैयाव साउन्ड होनो हागोन। नैयाव मबाइलाव साउन्ड होनि आं। बरिया मिलाय लानो हागोन साउन्डखौ, ना बेखौबो लादो गोसा। बेसर बिबारनि दखना गाननानै मोज्लाय जानजियाव दै लुलांनायजों समायथारदों गुफुरै हायनानै खानाय रुंदांबां समायथारदों, समायथारदों गुफुरै हायनानै खानाय रुंदांबां समायथारदों। बेसर बिबारनि दखना गाननानै मोज्लाय जानजियाव दै लुलांनायजों समायथारदों गुफुरै हायनानै खानाय रुंदांबां समायथारदों, समायथारदों गुफुरै हायनानै खानाय रुंदांबां समायथारदों। नोंथांमोना नुबाय निस्सय भइसआ माबायदि जायो। मोजां नांगोन, माने गावनो आसि खननानै बिराद माने जिखिनि रोंनांगौ बेखिनिखौ रोंलांगोन आरो जिखुनु एनि हाउ ट्रेक हिन्दी जा आदिबासि जा गासै बुस्थुखौ नों बरिया सोलों दामना लानानै रोजाब, नै स्टेन्डखौ बायना ला, खम दामावनो मोनगोन।
दे अनलाइनावथ' नैखौ बारा लाया 400 मोनगोन 500 मोनगोन जागोन ना नोंथांमोना निश्चय मिथिबाय जाय सिंगार जानो गोसो बियो न'आव थानानै मोजां सोलोंबाय था दा फंबायखौ लुनोसै आं रोजाबनो हिन्दी मोननैसो सुर होनानै ना फाय ट्रेक gimana udah lama? नै इथिंबो लमार Belum bayar lagi स्टेजाव गाखोयो नोंथांमोना जुदि हांख्राय जानो लुगैयोबा स्टेजाव थांनानै जों रोजाबगोन जोंहा बेन्डबो दङ मोनसे नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार होगोन माने जोंखौ गाबज्रिहरबानो जाबाय फंबाया हिन्दी रोजाबगोन बर' गानखौ अल आनजा गोदान आनजा गासैबो रोजाबजोबगोन स' देंखोखौ माबायदि खोनादो बिथांनि सुरखौ गारांखौ खोना लाबानो जाबाय बेनो बेनो सुर मोनो Selesai resolusi. हेलौ मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बिठा दिया पलक पे मुझे खाक से उठा के मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बिठा दिया पलक पे मुझे खाक से उठा के यारा तेरी यारी को हमने तो खुदा माना याद करेगा दुनिया तेरा मेरा अफसाना थैंक यू नोंथांमोना नुबाय जोङो बैसागुनि थाखाय फैगासिनो दङ आंनि इउटिउब चेनेलाव बैसागुनि प्रग्रामखौ नुलांगोन स' जों बेखिनियाव दोनसोनोसै हाबाफारिखौ नोंथांमोना बायनानै ला जायफोर सिंगार जानो गोसो दं नों सोलोंनानै रोजाबनानै बरिया ट्रेकखौ मा खालामनो हागोन बारायनो हागोन दोनसै दिनै होमबा बाय खुलुमबाय गोजोन्थों